गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं मैया दाखालि साननैसोनि गेजेराव निउज पर्टेलावहाय नैबे सावरायग्रा ना जोंनि मार्टियास टमनि बारै मोनसे खुन्थिया गायसननायखौ नुनो मोनदों। थ' मोजांनि बाथ्रा, बिसिबांबा बोसोरनि उनाव दिनैसो बे सप्तानि गेजेरावसो लाइ खुन्थियाखौ जों गायसननायखौ नुनो मोनदों। आं बेखौ बरायदों बा एक्सेप्ट खालामदों। बोसोरनि उनाव 2 बोसोरनि उनावहाय दिनै बेखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बा माबानिफ्राय दिनै खालामनाय जाबाय बा XNDB फोरनि जायफ्रा मुंख्लं मार्टियास टम लुनाय ना बेखौ मोजां मोनदों। थाबनो जाबावोबा मोजांमोन। जाय हक दे, गोबावनि उनावब्लाबो जों मार्टियास टमखौ गायसननो हासिगोन। जोंनि XNDB फोरनि जायफ्रा मुंख्लं जानाय, जायफ्रा न'खरनि बिमा बिफाफ्राबो बेयावनो थांनानै बा जायगायाव मोनसे मोजाङै बिबार बावहैनो मोनगोनखौ आरो जोंबो देग्लायनिफ्रायनो बे जायगायावहाय बोसोरफ्रोमबो जोङो मोनसे बिबारखौ बावहैबाय थानो हासिगोन। जायफ्रा न'खरनि बिसोरहाबो न'खराव जेब्ला बिबार बावनो गोसो अब्लानो थांनानै मोजाङैनो बिबारखौ बावहैनो हागोन। जाय हक दिनैहाय आं बेयावहाय आंहा बुंनांगौ बारा बाथ्रा गैया। नैबे NIA केसखौ जिहेतु इउनाइटेड फराम अफ XNDBआबो दाखालि दिल्लीयाव थांनानै आरोबाव खनसेबाव NIA केसनि थाखाय मेम'रेन्डाम गथायनाय जादों। जों लोगोसे आबसुआ बारा गोबाव जायाखै बिथांमोना थांफानाया। जेब्ला बिक्रम दैमारिया NIAनि केसखौ NIAनि उकिलजों रायलायहैयो अब्लासो सांग्रां जादों बा मोनथिजोबदों होननानै आं सानो। दिनैहाय जोंनिबो बावहाय जोंफोरनिबो गोरोन्थि दङ। बा बावहाय माबोरै गोरोन्थि दङ, जों दिनै NIA केसखौ आंहा दिनै केस गैया बा सोरबा सासेया केस गैया, आं मानो खबर लानो, नै बे मोनसेया एसे गोरोन्थि जानानै दङ। जाय हक इउनाइटेड फराम अफ XNDBआ दिनै बे साननैसो सिगां दिल्लीयावबो थांनानै फैबाय, मेम'रेन्डामबो गथायनानै फैबाय। लोगोसे आरोबाव NIA केसनि खोथाखौबो मोजाङै सावरायनानै फैदों होननानै आं खोनानोबो मोनदों। लोगोसे आबसुफोराबो बावहाय थांफानानै बिथांमोनाबो सावरायहैफादों। थ' बाथ्राखौ आं दिनै NIA केसनि बाथ्राखौबो आं गोलाव बुंनो सानाखै, एसेल' बुंनानै बेखिनियाव दोनथ'नो सानदों। लोगोसे दिनै ड्राग्सनि बेलायाव आं मोननैसो खोथा बुंबावनो लुबैदों। जों दिनै ड्राग्सखौ जाग्राफोरखौ हमदों, एसे एनै पानिशमेन्ट बा एसे एनै साजा होनानै जों हगारदों। ओमफ्राय कयेकजनखौ जों रिहाबाव दोनदों ना। नाथाय हामथायनाय ना जों गोदानैसो हमजेननाय, ओमफ्राय जायफ्रा रिहाबाव थाहैनाय बिसोरो दिनैसिमबो मास मोनसेबो जायाखै। कयेकजननिखौ खोनानो मोनदों इमप्रुभ जादों बा एसे मोजाङाव फैदों, ड्राग्सखौ जायाखै, गोसोखाङाखै, मोजां सिन्ताधारा मोजां खोथा रायलायफिनदों होननानै जों खोनानो मोनदों। आं डाइरेक्ट सावरायाखै। ओरैहाय जोंनिनो लोगो, जोंनिनो सेंग्रा XNDB बिथाङाबो दिनै बे डाइरेक्ट जगाजग खालामबाय थादों। डाइरेक्ट आं बे लालायबा माखासे खोथायाव एसे उसुबिदा जालायो होननानै जों सासेखौनो हेन्डेल खालामहोबाय थादों। लासैनो जोंबो रिहाब सेन्टारखौ खुलिनोखौ नाजादों। बबे जायगायाव खुलिगोन बा बबे जायगायाव मा खालामगोन जों बेखौ दाबो थि खालामनाय जाथ'वाखै। माखासे जों ससाइटिखौ दाग्रोनानै लादों। जेसेबां हायो जों ड्राग्सनि एगेन्स्टआव जों गसंबाय थागोन आरो हानायमानिखौ जोङो नाजालांगोन, फोसाबनो हानायमानिखौ जों बन्द' खालामनोखौ नाजागोन। ड्राग्सखौ स्टेट गभर्नमेन्टआ ना फोजोबोब्ला फोजोबनो हायो, बन्द' खालामोबा बन्द' खालामनो हायो। रायजो राजाफ्रा मा सानदों बेखौ मिन्थिरोङा। दिनै बेसेबांबा गिदिर गिदिर हाथियार लानानै हाग्रायाव दंहैयोमोन। बर'नि गेजेराव मोनसे बेसेबांबा गिदिर आफाद जायखौ बुङो NDFB ना, NDFB होननानै बुङोब्ला
बयबो खना खनला बर' रायजो राजाफ्रानो बरंस गुबुन कान्ट्रि बायदियावबो मोनथिजायोमोन। दिनै बेफोरबायदिखौनो जुदि स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जुदि बेखौ फोजोबनो हादोंबा साधारन बे ड्राग्स ना बे ड्राग्स बुस्थुखौ मानो फोजोबनो हाया? रायजो राजा एसे सिन्था खालाम बा आरो जायफ्रा इन्टेलेक्सुयेलफोर बिसोरबो सानो नाथाय बिसोरनि इन्टेलेक्सुयेलफोरनि बाथ्राखौ कय एकजन दैदेनगिरिफ्रा खोनासङा ओरैनो दोनलाङो। नाथाय बिसोर थिग खोथाखौ बुङो। इन्टेलेक्सुयेलफ्राबो मोजां बाथ्राखौ बिसोरनिफ्राय गोबां सोलोंनो गोनां जायो आरोखि। दिनै बे ड्राग्स बुस्थुखौ मानो फोजोबनो हाया? एफाराब गिदिर गिदिर दिनै पाकिस्तान नैबे काश्मीर बायदियावनो दिनै जिसिबां आर्म्स हमग्रा हाथियार हमग्रा आफादफोर दं बेफोरबायदिखौ दिनै हमो गावो ना एसे कन्ट्रलाव गोबां कन्ट्रल खालामनानै दोनदों। नागालेण्ड बायदियाव NACN-IM NACN-K दिनै बिसोरबो गोबाङानो थान्दा जानानै दङ। आरो आसामाव आलफाखौथ' जोब्बाय होननानै बुंजायो दा। मानो होननानै बुङोबा दिनै बिसोर जेबोखौनो खामानिखौ मावनो हायाखैमोन। NDBआसो जेसेबां खामानि मावदोंमोन दिनै फैयै NDBखौ फोजोबस्रांनो हानायफोरबायदि जानानै दङ। आरो दिनै कार्बि आलंफोर बायदियावहाय डिमासाफोर DHD बिसोरखौबो फोजोबना दोननायफोरबायदि जाबाय स्टेट गभर्नमेन्टआनो। मानो होननानै बुङोबा दिनै ड्राग्स एसे बुस्थुखौनो मानो हाया गिदिर सोंलु जानानै दं। बे ड्राग्सखौ फोजोबनो हायैनि गिदिर बाथ्रा नङा हायो बेखौबो। नाथाय बेखौ ड्राग्सखौ बन्द खालामनाय लगे लगे कयेकटा मार्केटआ कयेकजन दैदेनगिरिफ्रा गासैबो नङा दै कयेकजन दैदेनगिरिफ्रा बेफोरनिफ्रायनो माखासे सर्स दं। आरो कयेकटा डिपार्टमेन्टनि मानसिफ्राबो इनभल्भ थाफायो बावहाय। ओंखायसो दिनैसिमबो बे ड्राग्स बुस्थुआ जोबनो थाङाखै। ड्राग्सखौ इउज खालामो माहायबा जों खोनानाय मथेब्ला मेडिसिनावनो बहाबा इउज खालामो। नाथाय जोंना बेखौ मा इउज खालामो जों पाब्लिकनो जों जनसाधारननो जों बर'खौ दिनैहाय रासिन नैबे यां जेनेरेसन ना दानि देरफुनाय लाइमोनफोर बिसोरनो होसावनानै होदों सोथोमजोबनानै होदों। लोगोसे जों बर'खौ बे ड्राग्सजोंनो लाइमोनफोरखौबो फोजोबनो नागिरदों। ओंखायनो आं बुंदों दिनै स्टेट गभर्नमेन्टआ बे ड्राग्सखौ फोजोबोब्ला फोजोबनो हायो। नाथाय बिसोरो फोजोबा। जों ट्राइबेलफोरखौ जों बर' जनगोष्ठीखौ जों बर' हारि ट्राइबखौ फोजोबस्रांनो ड्राग्सजों आरो हिन्जावखौ जों बुथारजोबना होनो नागिरदों। ओंखायनो आं खावलायगोन जेसेबां बर' लाइमोनफोर दं नोंथांमोना नोंसोरो दिनै ड्राग्सनि गोजानाव था। नोंसोरनो जोंनि भबिष्यत नोंसोरनो दिनैहाय जोंनि बर' हारिखौ गोजौआव दैखोनांगोन। नोंसोरनो दिनैहाय बे BTCखौ दिनैसो BTR गाबोननो जुदि स्टेटआ फैयोबा नों बर' लाइमोनफ्रानो जों दिनैनि यां जेनेरेसनानो जोंनि बे स्टेटखौ बा जोंनि BTCखौ बा जोंनि BTRखौ सालायनो गोनां जानानै फैगोन। दिनै नोंथांमोनखौ जुदि ड्राग्सआवनो जुदि सोनानै दोनजोबोबा नोंसोरनि ब्रेनखौ दै खालामनानै होगोन बुथारजोबनानै होगोन। जों बर'फोरखौ जेरैबो गादबनानै दोननो नागिरदों। जों BTR मोनदों होननानै खुसि जाग्लोबबा जानाय नङा। जों नांलांनांगोन आरो दावखोबावनांगोन। जों जेसेबां हायो एसेबां जों बर' हारिखौ जौगानायावसो लांनो नांगोन। थ' आं दिनै भिडिअखौ बेखिनिखौनो बाथ्राखौल' बुंनो नागिरदोंमोन। थ' आंनावहाय मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरदों। गोबां मानसियानो एनिथिं MJआ दाखालि गावनि चेनेलाव आंनि फन नाम्बारखौ आंनि पार्सनेल फन नाम्बारखौ होनानै होदों। आं आननन फन नाम्बारखौ आं मालाबाबो दिखोनाय नङा। आरो जाखिनि हरदों आंनियाव पारमिसन लायालाफानो एनिथिं MJआ बियो आंनि प्राइभेट फन नाम्बारखौ होनानै होदों। आं बावहाय आं गाव एसे बोरैबा मोनदों। दा बुंनोसो थाङाखै ब्रादारा गाज्रि मोननांगौ दरखार गैया। थ' जिनिसा ओरैबायदि जायफ्रा सोरनिबा बिसिया सोरनिबा फिसायखौ लाना खारदों सोरनिबा फिसाया सोरनिबा बिसिखौ लाना खारदों आं बिदि भिडिअखौ आं मालाबाबो खालामा। जों बर' हारिखौसो फाननाय जायो। जों बर' आइजोफोरखौ बदनाम खालामनाया बारा जायो। आरो बेखौ जुदि होबाय थायोब्ला जों बर' हारिखौ बर' आइजोफोरखौबो
बै गुबुन हारिफ्रा मोनसे गुबुन चान्स लायो सुबिदा लायो ओंखायनो आंनियावहाय फन दाहर बिदिनि खेथ्रआवहाय आं बिदिनि भिडिअबो लाया आरो बिदिनि भिडिअखौ आं दरखार गैया गामियाव समाज दं समाजा बिजिरगोन आरो ओरैहाय जोंनि फरायसा आफाद दं फरायसा आफादाबो बिजिरगोन जेसेबां गौथुम आफादफोर दं बिसोरनो होनानै होबाय अफ्रिया बावहाय सोरनिबा बिसिया जे सोरनिबा फिसायखौ खारसननाय मानाय सोरबा बिदिखौ आं मालाबाबो खालामा आरो बिखौ अफ्रिया समाधानबो खालामनो हानायनि गोहोबो गैया क्षमता गैया बेफोरबायदि थ' ओंखायनो बेफोरबायदियाव आननन नाम्बारखौ आं मालाबाबो दैखोनाय नङा आं रिसिभ खालामनाय नङा दिनैनिफ्राय कल हरनो नाङा नांगौ जायोब्ला एनिथिं एमजेनाव कल खालामफिन रायलायथां बिजों रायलायनानै समाधान खालामनानै लाबानो जाबाय थ' लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बा खालामनो सानाखै माने सरि गोबां गोलाव जाबाय भिडिअआ आं बहायनो दोनथ'बाय जय बर' हारि